Tinis ang hai no hai saklai nangpika. Teman bag hingke tau phone tiprawo. Coronavirus ni kono positif manjaya ko. Amang belai sini bang kaham. O jorawo sing jotto no. Belai hwana ma singsa. Sini jotto tipra sa taku bhuro no ang. Khabai khubai kobogo. O jora sing politis khaina ni kono jora kuri. Tung jotto no. Sing baksa khe manainai. Tini sing sarkar hoite kwbangma step nai tongo. Sing saimano sara Bharatboroshoro even sara bishogo belai kheno rang paisani economic ni belai kheno crisis singui tongo boni bagui sing tini jottono sing masu balainai joton sing yagma pholok lainai badi sing jottono suri lainai sini ishorno kaitono o jora belai jora hamya tini sing chini Tripura sarkar hoite sing jotto state government ni chini minister rok bai sing kok slai tongo angni jene kok sauka Assam ni minister rok bai tei chini Delhi ni minister rok bai tei Telangana ni Hyderabad ni Kerala ni Bangalore ni kwbangma chini Mumbai ni arni minister rok bai sing arni administration bai sing jwajokna rok tongo aboni ba ang joton koinai je japhano tongthung norok kono o jorago movement ta khaidi gora fera ta khaidi teibo je mansak ara gana gadini police station terni DM SDM boro malaidi kok slaidi sing jottono sahorjak কিন্তু जों अबन साना मुसुgo ta हठाৎ klai जों जे कुनो समस्या समाधान खाइमैया तै कयदिन नांनाय जतनो अबन सेटेलमेन्टनि बागै जों जत्तो मिनिस्टार बाय जों सलाइ दंगो बनि बागै आं कयनाय जत्तोनो किसा ताबो जों जरा कष्ट मालायनाय जों जे कुनो सामं तानानै हठाৎ सामं जारमाया अब अफिसियेल नि बेपार तिनि जों भाइनो जोंनि स्टेटआव जोंनि मन्त्रि सभा जों केबिनेट जों आटक दंलायगो जों बाहाय ख्लायगै जोंनि बराव गोबांमा हाजार हाजार ताबो फातारक जाजाक बेलाय बिरमान माइ दंगो बेलाय कष्ट माइ दंगो बरनो जों बाहाय ख्लाय जों सुबासो खायनाय अबनि बागै जों बार बार जों कक्सलाय दंगो तिनि जों हायनो हाय जोंनि मन्त्रि सभा जोंनि केबिनेट जों मिटिं खालायनाय जों जत्तनो तैनो अम कक चापलायनाय आबनि आं कयनाय जत्तो फादार दंनाय रक न किसानि रक दज्ज दंलायदि जत्तो सुरिराय दंलायदि तिनि नरक कुनो जेकुनो सामंनो जों हठाৎ सामं जारमाया जों तुरुक तुरुक सामं माख्लायलायनाय तै तिप्राव हायनो गोबांमा जों बराव रक गोबांमा मासाय मावनाय आं दंखा बरनो बाहायनो जों जे मानसाक जों सायज खालाय दंगो तिनि कक से साना मुसुगो मास मुसराय रक तिनि फेसबुक रगो निनि WhatsApp रगो हायनो उल्टा पल्टा कक सालायो जेकुनो सामं सरकारनि रां आबो केबो मारमिया आबो थ्रु SDM थ्रु DM हागे खरस खायजागो किन्तु मास मुसु बराव रक कुनो सियागै कक सालाय दंलायगो जों सायमानो जों बाहायनो बर मुनिसो जों वानसय दंगो नों जुदि सामं काहाम खायखांग्लाय नों दीर्घ दिन जों नों बगे काम हेजानाय नों हामजा सामं खायखांग्लाय अबयस्सय बर रनो बिचार खायनाय पाब्लिक रो सायमानो पाब्लिक रो तासो बुक वालिया ताबक जत्तो पाब्लिक रक ताबो कन्सियास दंगो जत्तो सिकित दंगो आबन बगै हायनो हाय जों कक कट कट सामाने कक उल्टा पुल्टा सामाने आबनो तासलाय जादि ओ जरागो बेलाय क्राइसिस ओ जरा बेलाय बिरमान जों जत्तो थामसा खलायै जों खा बाक्सा खलायै जों सायज माख्लायनाय तैबो जों इसोरनो जों कायतनो जों अजरा सुरिना दरकार आरो बां जत्तनो कयनाय फायदि जों जत्तनो बाक्सा खलाय खा बाक्सा खलाय जों सामं तांलायनाय हामबाय खुलुमबाय क्या